दिनै बर'फोरनि थाखाय बा बिटिआर बाखिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनैहाय आसामनि 60 गामिफोरखौ बिटिआरनि सिङाव सोसनबावनाय जाबाय। दा बेनि थाखाय आं आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावदों। भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिमबो बे समाव जोङो बिटिआर बाखि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। आरो गोबाव समनि जोंनि जि डिमान्ड दिनै बिटिआरनि गामि सोसननाय बे हाबाया जाफुंबाय। आरो माखासे थालांनाय जि गामिफोर दंबावो बेबो पर्यायक्रमे लासै लासै जोङो गासैबो सोसन जाजोबगोन। जोंहा सनितपुर गहपुर गासै जिखिनि हाबनांगौ दङ बर'फोरनि गामिफोर, बे गामिफोरा गासैबो बिटिआरआव सोसनजागोन। आरो बेनिखायनो जोङो गासैखौबो बे समाव जोंनि खुंथाइनिफ्राय रायजो राजाफोरनिसिमबो साबायखर बावदों। बे जोंनि गोबाव समनि जि डिमान्ड बे दिनै मोगथां महर मोननायनि थाखाय। जिहेतु गाबोन बिटिआर थामथि जे गोरोबथा जानो थांगासिनो बे बिथिङाव मा बुंनो? गाबोनो जोंहा बिटिआर एकर्ड डे सेलेब्रेसन जागोन। दा बे हिसाबै बिटिआरआ जिहेतु 3 बोसोर दिनै जानोसै सुक्तिया, दा बे हिसाबै गाबोनो जोङो बाइक रेलि लादों पिस एन्ड हारमनिनि थाखाय। जोङो 1000 बाइक एभ्रि साब डिभिजनाव गाबोन सालायगोन, गोजोननि थाखाय, जौगानायनि थाखाय आरो खौसेथिनि थाखाय। दा बेखायनो आङो गासैबो रायजो राजाफोरखौ गाबोननि बिटिआर सुक्ति जि सान बे सानाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय। थेंक इउ।